खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जों एक्सन डिबिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथावनासिन दिनै अबथिरायै फिसाज्ला देरसिन सासे आरो फिसाजो सासे नागारनानै एक्सन डिबिनि सासे जिउ नागारनो गोनां जाबाय रुंसारि जाबाय गोदोहाय बियो 14 बेट्सनिमोन सेकेन्ड बेटालियनावहाय बियो वाकि टकि ओरैहाय बांलादेश टु ओरैहाय फार्स्ट बेटालियन बेफोरबायदि कन्टेक्ट खालामोमोन फार्स्ट बेटालियन आरो सेकेन्ड बेटालियन बिजोंबो कन्टेक्ट थायोमोन आरो बांलादेशजोंबो बिराद मोजाङै कन्टेक्टआव थायोमोन जेब्ला जों सिजफायार गैयामोन अब्लानि समावहाय वाकि टकिजोंनो ओरै गोजान गोजानावहाय कन्टेक्ट थायोमोन दा खिन्थु दिनैहाय सिजफायार फैखांबाय सिजफायार फैखांनायनि उनावबो जेब्ला प्रग्रेसिभ मोनसे आफाद जायो अब्लानि समावहाय एनडिएफबि प्रग्रेसिभ अब्लानि समाव बियो पाब्लिक सिटिमोन अब्लानि समाव फरायसा आफादा गोख्रोंनो जरदार राजा लामा गाथेनाय जादोंमोन अब्लानि समाव बे बिथां आर दावहा होननाया गोगोमनो मिडियाफ्रावहाय जिखुनु सेटेलाइट चेनेलफोरावहाय बिथाङा गोख्रोंनो बाहागो लायोमोन स्टेटमेन्ट होनायफ्रावहाय थ' दिनैहाय फैयै फैयै उनावहाय सिजफायार जाखांनायनि उनाव गोजोन गोरोबथाबो जानानैबो थांबाय दाखालिहाय जेब्ला सिजफायार एग्रिमेन्ट जानायनि सिगांनो बिथाङा मोनसे स्ट्रक जादोंमोन स्ट्रक जानानै बिसनायाव गोग्लैसोनानै थाबाय एसे एनै सिथ्लायाव गावनि सिथ्लायाव बा केम्पआवहाय एसे एनै थाबायनो हानाय बेबस्थायाव फैबायमोन फैखांनायनि उनाव दिनै मोनसे हरखाबै सुगाराबो 190 ना 160 बेफोरबायदि जादोंमोन आरोखि हाइ जादोंमोन एसेब्लाबो बिनि उनावहाय दमासि मागोनि फिसाज्लाया एसे बिनो फिथा लाबोदोंमोन बेखौ जानायाव माइब्रानि सिथाव जाबाय बिदिनो ना मोनसेनि उनाव मोनसे जाबाय नालाय थांथारनांगौ दङब्लाथ' आरो माथो इसोरनि सायावसो गासैबो जोंनि जिउ गासैबो मोदोम ना इसोरनि सायावसो इसोरा जेब्लानो लांनो गोसो अब्लानो लांनो हायो नाथायबा दिनैहाय थिग सम सफैबायनायलाय साननि 12था बेफोरबायदि समावहाय अबथिरायै जिउ नागारनो गोनां जादों जोबोद दुखु नांदों आंबो दुखु मोनदों सेकेन्ड बेटालियनाव बिथांजोंबो आं सानसे साननैब्लाबो थाफानो मोनदों गोलाव सम आरो थांनाय समफ्रावबो आंनि बिनि भिडिअ लाबोनाय जादोंमोन बिनि माखासे भिडिअबो लाबोनाय जादोंमोन गेजेराव आंनो फन हरबाय थादोंमोन आं माखासे उसुबिदानि थाखाय उसुबिदाया बिनो जेब्ला आं गारि बाइक सालायो अब्लानि समाव फन खालामोमोन बियो आं हमनो हास्लाबा न'आव थांनानै हरनोसै बिदि सानो नाथायबा न'आव फैनानै मेंनायजों जाबजों रावजोंबो कन्टेक्ट खालामनाय जाया बेफोरबायदि थ' दिनैहाय न'आव थांदोंमोन दिनै बिसिजोंबो रायलायबोबाय बा बिनि जाखिनि डेड बडिया दिनै सानसे थागोन दिनै हरसे थागोन ओमफ्राय गाबोनसैहाय ख्रिस्टियान ससाइटिनि नियम नितिजों बिखौ गथायनाय जागोन थ' जों दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि लोगोसे जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बा आंनि बेट्सनि माखासे सिनियरफोर आरो सिनियर सारफोरखौबो लोगो मोन्दों लोगोसे जोंनि बेट्सनि सेंग्राफोरबो कयेकजनखौबो आं लोगो मोन्दों थ' गोबाङानो जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा बाव बाहागो लादों थ' दिनैहाय माखासे नायस्रां औवारि बिथाङा मा फोरमायखो आरो बिनायसा ना बिकासखौबो लोगो मोन्दों दिनैहाय मोजां मोन्दों एसेब्लाबो थ' नायनानै लानि एसे नायस्रां औवारिया मा बुंखो आरो लोगोसे बिनायसा बिथाङा जेनेबा फालिनो नागिरबाय ओमफ्राय गाबोन जायफोर लोगोफ्रा फैगोन गाव इन्डिभिजुवेलि जेनेबा मान बावफैगोन जेखि फैया जेखिनि जों दिनै बेयाव नुजाफैनो हाबाय जेनेबा हानायफ्रा जोंनि नियमखौ बानायनानै दिनै बिदाय होनोसै आरो जों बेबायदि मोनसे सिन्था खालामदों हजों दिनैनो बिदाय होनानै हजों जुदि दिनैनो लांनाय मोनब्ला गासैबो माबाफ्रा दिनैनो फैजोबगौमोन सोरखौबा बादा हरनाय जाबाय गाबोनसो फबनाय जासिगोन होननानै बेखायनो दिनै जायफोर सफैनो हानाय बिथांमोनाबो बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय जे माने जों जोंनि नियमखौ दिनैनो फोजोबनानै थांसै बिदि आरो दिनैहाय नोङो गोसोखौ हमथानांसिगोन गाबथानांसिगोन मानो होनबा जाथाया जाफुनाय समाव जाखायो जाया होननानैसो बुंनो हाया आरो बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाखाया बिदि बिपद समाव सोर दुखु लाया दुखु थाखागोन नङा होमबा ओंखायनो बिनि गेजेराव एसे गोसोखौ हमथालायबानो जाबाय दा इसोरा
जिहेतु बेखिनि समखौनो हरदों खोमा बिथांनि थांना थानायनि थाखाय दिनै बेखौनो नोंथांमोनहाबो नाजादोंमोन मैयाबो डाक्टार लांदों होनना खोनादोंमोन खिन्थु मा खालामनो इसोरा दिनै गावनि थांनांगौ सम बायदिखौ थांबाय खोमा बेखौनो जों गनायना लानांसिगोन दा बेनिखायनो दिनै जों जिखिनि नुजाफैदों जों खोनानाय लगे लगे मेसेज मोनहैनाय लगे लगे जों रावबो थानो सुखुवाखै आंथ' लगे लगे खारबोखादों ओंखायनो जों न'खराव फैबाय दिनै जों फैनो लुबैयो जों फैनो लुबैयो खिन्थु आखायाव थाखा फैसा गैयिनि थाखायनो जों फैनोनो हाया मानो होनबा दिनै बुंनो थाङोबा जों रावबो दिनैनि थासारियाव 100 जनाव साब्रै साबासोल' दं खोमा एसेनि थाखा फैसा गोनां मानसिफ्रा खिन्थु फ्रायानो गोरिब गोजा नैबेबायदि अबस्थाखौ लानानै दिनै बिथांनि हालोदखौ नायनो फैनो सानबाबो फैनो हायैखारना बे आखायाव जेबो गैयाबा बोरै फैनो बिदि दुखु थायो आरोखि ना ओंखायनो दिनै बारा बुंनानै खोथाखौ मा फोलावनो नोंथांनिसिम दुन्दुनिसिम आपिल खालामबाय जोङो आफादनि बा बे एनडिपि जानानै दिनै बेयाव गोबां गावनि लोगोफ्रा दिनै दङ फैजोब खाथि खालाना आसा खालामदों आं दहाय ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायदों जाहाथे जोंनि सारमोनहाबो गाबोनसिमाव जाहाथे बिथांनि जिउ सोलो बिथांनि मा होनो सहखौ जाहाथे बिबार बारसेजोंबाबो आर'नाइ गांसेजोंबाबो जुदि मान बावनो थाखाय नुजाफैयोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन हयथ' आसा खालामदों फैगोनबो नङा होमबा दिनै खाथि खालाना फ्रायानो फैजोब्बाय हाखु दाखु बे 12तासो समाव 12:30 समाव बे जाथाय जानाय समावहाय जानाय लगे लगे हयथ' गोबां मानसिफ्रा गाव गावनि बेस्थ'ता खामानियाव बिजि जाना थादों जानांगौ नङा ओंखायनो फैनो हायाखै जोंनि खाथि खालानि सेंग्राफोर दं गामिनि खाथि खालानि मानसिफोर दङ बिथांमोना दिनै हरसे गोबाव थाफादोंसै दा दिनैहाय जों जिखिनि फैदों जोंनि बन्धु मानगोनां दिपक रामसियारि आर दावखा बिथांखौ जोंनि गोसो गोरबोजों जों बिबार बारसेजों आर'नाइ गांसेजों जोङो दिनै मान बावनो सानदों जाहाथे दिनैहाय बेखौ मावनो नाङामोन बेखौ मावफुंनो उसुबिदामोन जाहाथे दासान फैनाय लगे लगे बयबो आर'नाइ गांसेजोंबो मान होफैखायो बिबार मुथासेबाबो मान होफैखायो नङा होमबा बेखौ आदारवाइस लानांगौ जेबो गैया आरोखि नङा होमबा दा बेखिनिखौ जों जिखिनि दङ बेजोंनो जों मावफुंनो सानबाय आरो खामानिया गाबोनजों फाइनाल जागोनखाय जों मानो थाबाय थानो नङा होमबा दा बेखिनिखौ जोङो रायज्लायनानै एसे बेखिनिखौ मावनो होननानै जों सानदों आरोखि बिनि सायाव जों गंसे समाज जिहेथु नों ओरैनो थांखाबाय ओरैनो समाजजोंसो नों सारादुखौ खुंगोनब्ला बा खुंनांगौ जायोब्ला एसे एनै सारादुफ्राव हानायखिनिखौ जेनेबा खालामनो हायो जों बिटिआर गभर्नमेन्टनि जिहेतु नों जोंहा सासे दं डिपुटिस बेखौ जों इनफरमेसनखौ जों हरसै बा न'खरनि जानांगौ नोंसोर हरनो हागोन हरोब्ला जोंबो होगोन दा जाखिनि मोनो जोंनि माबानिफ्रायबो जा हायो जों खबरखौ लालायनानै माला खुंलायो सारादुखौ बेखौ जों खबरखौ लालायनोसै आरो उननि समाव रायज्लायनोसै गाबोननि माबाफ्रा जोबग्रोथोंसै बेनि उनाव समाजाव मोनसे रायज्लायखांनायनि उनाव जिहेतु समाजनि नेम बायदिजों सारादुखौ माबायदि खुंगोन बेखौ बेनि सायाव लानानै जों ज' माबा मोनसे समाव रायज्लायनायनि समखौ जों लालायनोसै जाखिनि हायो जों जेनेबा बुंहरनानै सोरखौबा बुंनानै माबा मोनसे खालामनो हायो नामा बेखिनिखौ जों माने एनडिपि आफादनि जानानै जों बयबो एसे नाजानायखौ जों रायज्लायनो बेखिनि आरो खोथाया दुखु लानाङा बांद्राय दुखु जानाङा आर दावखा इलियास दिपक रामसियारि बिथाङा दिनै अबथिरायै गावनि देहायारि जेंनानि थाखाय दिनै रुंसारि जालांबाय दा बिथांनि रुंसारि जानायाव जों दिनै एक्स एनडिपि हिसाबै गोबां जोंनि बेवहाय दैदेनगिरिफ्रा नुजाफैदों मावथि बिथांमोना नुजाफैदों गिबियावनो गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय आर दावखा बिथाङा दिनै गोबाव सम हाथियारनि संग्रामनि गेजेरजों फैयै फैयै दिनै बिथाङा गावनि देहायारि जेंनाखौ लानानै गोबाव सम भुगिनांनानै दङमोन आरो फैयै फैयै दिनै बिथाङा गावनि जोबथा हांखौ हांबोबाय आरो जोंखौ लोगोफोरखौ दिनै अराय समनि थाखाय दिनै बे बुहुमनिफ्राय बिथाङा जायखारलाङो दा बेखौनो दिनै जोङो जोबथा बिदाय होनो थाखाय मान बावनो थाखाय बिथांनि न'खराव फैदों आरो बिथांनि मुङै जाहाथे आफा इसोरा बिथांखौ सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनहोनो हाथों बिथांनि नामै जों बयबो दिनै 1 मिनिट आर'ज गाबनो थाखाय आं खावलायनाय